Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनो बावहरनाय थाबाय। दिनैहाय आं माने मेकआप खालामनो नागिरदों, ओरैनो माने जास्ट सिम्पोल आरोना। ओमफ्राय मेकआपा एसे दाम खमनि ओमफ्राय नोंथांमोनहा नायबाय थादो दाम खमनिजों माबायदि लुक फैयो, जेनेबा माबायदि मोजां जायो बेफोरखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों। नोंथांमोनहा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम। दायो आङो मोखांखौ क्लिन खालामना लाबाय, माने जेबो फुनाखै, क्रिमसिम फुननाङा माने। दायो आङो हेयार बेन्ड हमना लानोसै, मानो होनोबा खानाया डिस्टार्ब जायो नालाय, एसे सेफटिनि थाखाय बेखौ बोखोना लाबाय आरो आंना। दायो नायलांबाय थादो आंनि मेकआपखौ। आं माने भइस कभारसो होबाय, मानो होनोबा जोंहा टिभि नायगासिनो बिराद दावरावमोन, बेनि थाखायनो आङो भइस कभार होनांगौ जाबाय। दायो आङो मयस्चाराइजार फुनसै। मयस्चाराइजार नै बेनो जाहैबाय आंनि फेभरेट मयस्चाराइजार, बिराद मोजां आरोना बियो। पतन्जलिनिमोन बियो मयस्चाराइजारा, बिराद मोजां आरो बिराद मोजां मोनो बेखौ फुननो। नोंथांमोनाबो जायफोर इउज खालामदों बिसोरबो मिथिखागोन, आरो जायफोर मिथिया इउज खालामबानो जाबाय खेबसे, बिराद मोजां आरो। दायो फुनबाय, नायलांबाय थादो। दायो मयस्चाराइजारखौ एसे रानहोग्रोबाय आरोना, बिनि उनावहाय आङो प्राइमार लगायसिगोन। नैबेनो जाहैबाय प्राइमार, बिराद मोजांमोन बे ब्रेन्डआ, ओरैबायदि मोजां, नोंथांमोनाबो बायनानै लाबानो जाबाय। आङो उनावहाय नेक्स्ट टाइमाव मोजां खिन्थासिगोन आरो आङो दायो माने बारा मोजां खिन्थानो हायासै। दायो नायदो प्राइमारखौ लगायबाय आरो आङो स्टेप बाय स्टेप नायलांबाय थादों, आं बुंलाबाय थाला माने नेक्स्ट टाइमाव बिराद मोजां खिन्थासिगोन आरो आङो दायो बारा मोजां लानो हायासै भिडिअखौ, नायलांबाय थादो। ओमफ्राय नैबेनो जाबाय नैबेनि सिसि क्रिम, बेखौनो आङो इउज खालामबाय आरोना। दाम खमनि बियो 399 मोन आरोना बिनि प्राइसआ। नोंथांमोनाबो जुदि नांगौ जायोबा इउज खालामनानै जाबाय, बिराद मोजां आरो बेयो। ओमफ्राय नैबेनो जाबाय कन्ट्रल, बिराद मोजां बियो। नोंथांमोनाबो जायफोरना गैया बेफोरखौ बायनानै ला, बेयो बिराद गोनांथि, मानो होनबा बे कन्ट्रल खालामजोबो आरोना मोखांखौ, बिराद मोजां। आं बेखौनो इउज खालामो आरो, दाम खमनिबाबो बियो 699 मोन आरोना बियो, बिराद मोजां होनबाबो, ब्रेन्डआ बिराद मोजां। ओमफ्राय आं दायो सिखारनो थाखाय मोनसे आइब्र' इउज खालामनो नागिरदों, मानो होनबा बेखौथ' नांखाथारगौ नालाय, बाउन्डारि बियो आखिनांगौ जायो बेखौ। ओमफ्राय आं दायो आखिनोसै आरो आङो, नायलांबाय थादो।
Benim tabi final look logoफोर नोंथांमोना माबायदि मोनखो एसे कमेन्ट खालामनानै खिन्थाहरदो दायो लाइटजों बारा माने सिनायनो हायाखै एसे बायहेरायाव थांनानै देखायगोन आरोना नायलांबाय थाबानो लोगोफोर आंनि मेकआपआ कमप्लिट जाबाय नै दायो बेबायदि लुकआव फैबाय आरोना ग्रामफोरनि आं माने सिम्पोल जा खालामबाय मेकआपखौ दायो आं नुनायाव बारा मोजां नुवासै जे लाइटजों माने मोदांजों खालामनांगौ बेनिखायनो आं एसे जोंनि गामि ओनसोलाव फैनानैहाय आं नोंथांमोननो फाइनाल लुकखौ देखायफैबाय आरो नै नायदो दहाय बारा सिनायाखैमोन ना दा नायदो नै बिराद मोजां ना